बेलस्रि बर'। गामिनि मुङा? गामिनि मुङा राजेन्द्रपुर। मा जादों जाथाया? जाथायाथ' आंथ' मिथिया, जेनेबा न'आव फैनो होननानै आंनि फिसाया फैदोंमोन। ओमफ्राय आंथ' लामा ससेयाव मिथियासै। ओमफ्राय बिदेशआव थांनानै फैदोंमोन, बे बिसि हिसाबै फैनो होननानै फैदों, बोसोरथाम जाहैबायमोन। बबे जायगायाव खामानि मावो? बियो बेंगालराव, मा जायगा आंथ' बेखौबो मिथियासै, सोंनो मोनासै जाहैबाय। ओमफ्राय जेनेबा बोसोरथाम जाहैबाय नालाय बियो, ओमफ्राय फिसाजो सासे दङ, नायनो होननानै फैदोंमोन मानसिया। आंबो लेंहराखै लेंहरनाया, गाव दुखुजोंनो आं थानो सुखुला, आंबो थांसै होनना बुंदों आरो। ओमफ्राय जेनेबा बिदि होनबाय नालाय, गाव फैदो होमबालाय होनना बुंदों आरो आङो। ओमफ्राय नों फैनो नालाय फैनो, मोजाङै फै, नुदों आङो। ओमफ्राय नाथाय बियो, ओमफ्राय गावबा मा सिन्थायैनो बिदि फैदोंमोन। जोंथ' बे ट्रेनाव गाखोनायखौ मिथिया जाहैबाय नालाय, आंनोबो खबर हराखैना, आंबो बेखौ मिथिया आरो दा। ओमफ्राय जेन'बा गाव दा मा साननानै बिदि फैदोंमोन, जोंबो बेखौ मिथियासै नालाय। ओमफ्राय जेन'बा आरो गावहा होनदों आं मोजाङै सहैगोन होनदों। ओमफ्राय बे लामा ससेयाव मा जादों आं मिथिया आरो बेखौ दा। ओमफ्राय दाहाय गावहा होनदों, आं मोनायाव 10थासोआव फन खालामदोंमोन गावनो मबाइलाव, आंनाव बेलेन्स माबा गैला, बेटारि गैला बिमा, नों मानो फन हरबाय थाखो? नों फन खालामबाय थानो नाङा, आंना मबाइलाबो बेटारि गैला होनना बुंदों। बे फंसेल' रायलाय मोनदों आं, ओमफ्राय दोनदो होनदों आरो गाव। ओमफ्राय आंथ' बेखौ मिथिबाय थायासै। मैया सानाव मैया रायलायबावनो मोनदों? मैया सानावहाय फन हरदों बिसोरो, आङो जेनेबा आं थानाय नंला बिमा, जेनेबा नों मोजाङै थादो, फिसाफोरखौल' मोजाङै नायदो होनना बुंहरदों गाव। ओमफ्राय जेनेबा बिसोरथ' होनदों नोंसोरो लांफैयो ना लांफैया होननानै बुंदों। आं थानाय नंला होनना बुंहरखादों आरो गाव। बिसोर बिदिल' होनदों बियो। ओमफ्राय आंथ' बिदिल' होनहरदों गाव। ओमफ्राय फंनैल' रायज्लायनो मोनखानाय नालाय आङो। ओमफ्राय बिसोरो सिख'दों, ओमफ्राय आंखौ बुनो होननानै। बिसोर माने सोर? बिसोरो गुन्दाफोर जागोन, गुन्दाफ्राथ'। ओमफ्राय बिसोरो माबाजोबदों आरो, बिसोरो सोरगिदिं बेंजोब्बाय आंखौ। आं बेबायदि थानो खोन्थाहरदों नोंनो? थानो हाखानाय नंखाला होनना बुंखादों औ। अबे जायगायाव जाया? अबे जायगायाव जादों आं बेखौथ' मिथिया, गावबो खोन्थाहरनो रोङासै, फंनैल' रायलायहरनो मोनबाय नालाय, बेल' आरो आं। ओमफ्राय बेनिखौथ' आंनिखौथ' मिथियासै, हरासै फनखौथ'। ओमफ्राय गावसोरसो सिख'बाय थाबाय नालाय फनखौ रायलायहरनो गुन्दाफोरनि मोनासै। रायलायनायखौबो खोनादोंमोन नामा? गुन्दाफोरनि रायलायनायखौथ' जों खोनाजोबखादों। मा भाषा? बेंखनजोबखादों, हिन्दीसो रायलायजोबखादों बिसोरो मानसिफ्राथ' गावसोरो। आंथ' हिन्दीखौबो बांसिन बुजिनायाथ' बुजियो आङो, ओमफ्राय होमबाबो होनफिननो रोङासै ना, रायलायजोबनो रोङासै। ओमफ्राय हनै न' खाथिनि बेवाइया नोंजों रायलायफुनाय समावनो घटनाया जादों? औ, ओमफ्राय जुदि आं थांनो हानाय नंखाला, आं थाखानाय नंखाला होनना बुंहरदों आरो। गावबो गाबदों। ओमफ्राय नों अबे जायगायाव दङ होननानै आं सोंदों आरो बेखौ, बिदि होननानै सोंदों आं। ओमफ्राय आं बेवाइखौ लेंहरदों आरो, नै बेवाइ फन हरदों, उमुख उमुख रायलायहरफै होननानै। दा बेवाइया रायलायहरनायानोसै आरो बेनो। दा न'आव सोर सोर दं? न'आव नोंसोर? दा जोङो आफा दङ, आइ दङ, ओमफ्राय फिसाफोर साब्रै दङ, ओमफ्राय आंल'सै आरो दा। गावथ' गैखाला जाहैबाय नालाय। गथ'फ्रा बेसे गिदिर गिदिर? गथ'फ्रा बिसिना उन्दै उन्दै साब्रै, हौवासाफोर साथाम, ओमफ्राय हिनजावसा सासे उन्दै। बे उन्दैसायाबो जन्म जानायाव जोनोमावनो सप्ता खनसेल' थानानै थांनाय जादों बेबो। ओमफ्राय बिनि उनावथ' नुखायासै। बिफाखौ बिफा होननानै गाबज्रि हरोमोन, रायलायहरोमोन फिसाजोजोंबो, मोजां गाज्रि माबोरै दं माबोरै गैया होमबाबो रायलायहरबाय थायोमोन आरो। दा मोजां गोथै देहाखौ गाज्रि। लाबोगासिनो दं? दाथ' गोदै गोबाब बेग थेग सहैजोब्बाय होनदों दा। ओमफ्राय गोथै देहा? गोथै गोथै देहाखौथ' लाबोनाय जानाय नङाखैदां। लाबोगोन बादि नोंसोर जेनेबा अननानै नोंसोर माबा खालामोबा, नोंसिनिफ्राय सापर्ट मोनोबा जों बेखौ माबादोंमोन आरो दा। बेगखौ बबेयाव सहैदों होनना बुंदों? बेखौथ' दा बाहा सहैदों आंथ' मिथिला आरो। बेखौथ' नाख्लायनाय बादिसो जाहैबाय नालाय, ट्रेन स्टेसन खाथि जाहैबाय आरो बे माबा लेर गारि खारग्रा माबाजों होबाय नालाय बेखौ जिङावहाय। ओमफ्राय जोंथ' दा बेखौ माबादों आरो, जेनेबा नोंसिनिफ्राय सापर्ट मोनबा जों एसे माबामोन आरो। जाथायाथ' मा जादों, माने मैयाहाय आंनि न' उसुं खाथिनि ओरैनो दादा बाय सोमोन्दो जालायो, जाथि जाया जानायालाय। जायगानि? अब्लाबो बेनिफ्राय जायगायाथ' आंजों रायलायहरनायाव बे जाय मानसिया थैदों आरो अरनजय बर'आ थैनायानो, बियो आंजों रायलायदों। हमना लादो 12था बायदियाव आंजों रायलायनो मोनदों। बियो ओरैबायदि बुंहरदों जे जेनेबा आंखौ बेंजोब्बाय आदा, आं थानाय नंला, बबे जायगायाव होनना सोंबा बे खिन्थाहरनो रोङा। सानाव ना हराव? सानावहाय, साननि बिदिनो 12था बायदि खाथियाव। आं गोसोआव गैला, टाइमखौ एकुरेट मिथिला। बेनिफ्राय बिदिनो 12थानि खाथियाव आंजों रायलायहरदों आरो। बहा खामानि मावनो थाहैदोंमोन बे? बियो बेंगालराव खामानि मावनो थाहैदों। बियो बोसोरथामसो जाबाय। बेनिफ्राय न'आव ओरै फिसाफोर दङ। बिनिफ्राय न'आबो आरो हनै 1.5 माससोनि सिगां कालि फुजायावहाय खामबाय। बेनिफ्राय बेफोरनो बायदिसिना लानानै न'फोर फारसे खेबसे नायस्रांहैनो होननानै फैदोंमोन नामा। माजों फैयामोन? बियो ट्रेनजों फैदों होननानै बुंदों। मा मा ट्रेन? ट्रेनजों? हामसाफार गारिजों ट्रेनजों फैदों होनदों। बेनिफ्राय फैनानै बेनिफ्राय सासे उनावहाय बे जाय मानसिया थैदों बे थैखांनायनि उनावहाय सासे मानसिया फन हरदों। बे फन नाम्बाराव आं सोंहरदों जे जायगाया बबेहाय होननानै, जायगाया बबेहाय होननानै सोङोब्ला बे बुंदों काटिहार डिस्ट्रिक्टनि सुधानि होननाय जायगायाव होननानै बुंबाय। बे रायलायनाया बर' ना हारसा? बेयो हिन्दी रायलायहरदों। नाम्बारखौ बोरै मोननानै कल खालामो? नाम्बारा बोरै मोनखो बिसोर सानैजों बोरै मिथिलायखो आं बेखौथ' मिथिला। बेनिफ्राय खुनु सानैजों फैफालायखानायमोन जाखो ना बेनि मबाइलखौनो बिथ'नानै बे हरामोन आं मिथिला बेखौ। खिन्थु फंनैसोल' रायलायनो मोनदों आरो जाय मानसिया थैदों बे आंजों रायलायदों। थैनाय सुबुंनि मुङा मा? अरनजय नार्जि बर'। फट' हरदों, फट'खौ सोर हरदों? फट'खौथ' बे डेड बडिखौ पुलिसनि दारैसो मोननाय जाहैबाय। दा डेड बडिखौ लाबोगासिनो नामा? डेड बडिखौथ' लाबोगोन होननानै सानदों। बेनिफ्राय दा सरखारनिफ्राय एसे अनसुंथाइ मोनोबा बा बर' जाथिनि होननानै एफा एनैफोर जुदि राङारि मददफोर हरोब्ला सोरबा सासेया अननानै, गथ'फ्रा साब्रै दङ, बेनिफ्राय अन्थाव बाथाव आरोथ' बिमा बुरि दङ, बेनिफ्राय बिफा बोराय दङ, एखे उदाय खाथारला। बेनिफ्राय दा बिसोरखौ फिसिथावथाव बायदिया मानसियानो गैला। दा बिसि हारसिङैल' दं बे हिनजाव मानसि, मा मावना जानो रोंनो। बे हिसाबै बेयावथ' आरो गोबां फैसा नांगोन लायोब्ला, डेड बडिखौ लायोब्ला। बे हिसाबै अननानै सरखारनिफ्राय एसे राङारि मदद मोनोब्ला बा रां अनसुंथाइ मोनोब्ला जों डेड बडिखौ लायनो हागोन आरो। गासिनो।